खुलुमबाय। दिनै 29 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदोनि। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगिया नखर आरो बिदा-फंबायनि मददजों जाफुंसारगोन। साख्रियाव सासे लोगोनि थाखाय सासेया मान-हानिजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बे सुबुङा गोथार खामानिफोराव बाहागो लागोन आरो गावनि बिमा-बिफाखौ सिबिनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। बृष राशि। फालांगियाव गोदान बिथांखिफोर जागायजेनगोन आरो मुलाम्फा जागोन। दिनै फरायसाफोरा फरायनायाव बांसिन गोसो जानायखौ दिन्थिगोन आरो बिसोरनि मोजां मोननायजों गोरोबनाय साख्रि मोनगोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। दिनै सना-रुफानि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि साख्रियाव सोलोजों खामानि माव आरो गोख्रै जायखिजाया खामानिफोराव सागान होनायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कर्कट राशि। इलेक्ट्रनिक हाबाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय आरो फरायनायाव जाफुंसारनाय मोनगोन। सोरबा सासेया नखरजों मोनसे फोरबो एबा दावबायनायाव थांनो हागोन, जाय मोनसे मोजां मोन्दांथि होगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। सिंह राशि। गोहोनि सायाव बिथा खालामनाय फालांगिया मुलाम्फा मोनगोन। बेवहाय गिदिंनाङा। थुनलाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ मुंख'नाय जागोन आरो बान्थाफोरबो होनाय जागोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कन्या राशि। जायफोरा स्टक हाथाइजों सोमोन्दो दं बिसोर दिनै रां थिसननायनिफ्राय गोजानाव थानांगौ, नङाब्ला खहाया जाथावना। साख्रियाव खामानिनि बिबाननि थाखाय नोंथाङा मावख'गिरिनि नोजोरनि सिङाव थागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। तुला राशि। फालांगि आरो गेलेमानि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावसोरनि आयखौ बांनाय नुनो मोनगोन। नोंथाङा मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिनायखौ मोननो हागौ। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। मुलि आरो रोगाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुङा मुलाम्फा जागोन। नों गावनि फंबायनि मददजों हास्थायनाय साख्रिखौ मोननो हागौ। बिसोर बिहावनि फारसेनिफ्राय लोरबां सोमोन्दोनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। धनु राशि। आथिखालाव गुबै सम्फथिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। आयेननि आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा हरखाबै रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। मकर राशि। फालांगियाव सांग्रां नङै नोजोरखौ दानाजाव, नङाब्ला खहाया जाथावना। सोरखारि साख्रि मोन्नायनि आसा दं। बिमा-बिफानि मददजों खामानि मावनाय जागोन। बिसोरखौ मान हो। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। बेयो साबसिन जागोन जुदि दिनै बे सुबुङा जेबो गोदान फालांगि जागायजेननायनि बाथ्रा सानाब्ला। साख्रियाव मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि आयदाफोराव नखराव नारसिननाय थागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मीन राशि। आथिखालाव नार्सिं आयदाफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन। फाहामथाय आयदानि सुबुंफोरा गावसोरनि खामानिनि थाखाय सिनायथि आरो बान्था मोनगोन। बे सुबुङा गावसोरनि खामानिनि थाखाय समाजाव सिनायथि मोनगोन आरो सनमानबो मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।